आयै, आं नोंखौ गोसोखांदों। आयै, नों मोजाङैनो दङना? आरो आफाया दाबो फाफ्लियाव नांगोल बाननानै हाल हुरनो नामा आयै? आरो नों हासिब गनसि बादि देहाखौ लानानैनो दाबो थैफ्राम सि दाबावो नामा? नों आंखौ नुब्ला गोमोसिगोन आयै। सोहोरनि इउरिया होनाय ओंखाम ओंख्रि जानानै दा आं मैदेर फिसाबादि गुफुंथारसै। सान्दुं अखाखौ सैज्य हाथारला आयै। आं दाबो सम सम गामियाव थांफिननो गोसो जायो। नाथाय आयै, आदैसे हाब्रुआव गासोम आंखि दा आफा हालेवनाय हायाव माइ गायनो हाबावगोन? जे अखायाव अमानो होनो थास' दाननो हाबावगोन? उसुं गोदाननि खाया रोदाखौ जावनो हाबावगोन? एसि जायै आंनि मोदोमा रानस्राव जाबाय आयै। आरो एलार्जिखौलाय माथो बुंबावनो? आंहा दा हां लानोनो जोबोद खस्थ'सै। जाया नंब्लाबो दालदाजों संनाय ओंख्रि जाजाबाय थायो। सालायाबो सोहोरनि स्वादखौ बुजिसै आयै। थेवबो जानाय समाव सम नों संनाय अनला खारि, सबाय खारिखौ गोसोखाङो, रायखाङो। बेसे गोबाव जाखो आयै नोंसोरजों आं लोगो मोनज्लायैया? नोंहा गोसोआव दंना आयै? गोसोआव थामालाय माथो राहाबाव आयै? नोंसोर लुबैनाय बादिनो दा नोंसोरनि फिसाफ्रा सोहोरनि साफा दोहोनि सुबुंसै। आदानि न'खौथ' नोंसोर नुफेराखैसै ने आयै? एसेबां लेंसेयावबो नोंसोर बै समावनो फैखायाखिसै सोहोरखौ मोजां मोना होननानै। आदानि न'आ दा थाखोसै आयै। आरो गाहायनिफ्रायनो सिकिउरिटि। बिसोर बिमा बिफा सिनाया, नोंखौबो आफाखौबो सिनायनो हानाय नङा। बाजैनि रावखौ नोंसोर बुजिनायबो नंखाया।